ओइ मानो खोलि हरदोखो नों ओमफ्राय दानि दैखौ बोथाव थांदों हेलौ खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे आंनि भिडिअ'आव बरायनाय थाबाय ओमफ्राय आङो दैखरथिंसो बाहेरायावसो फैना रायलायदों आरोना न' सिङाव जा दावराव जादों बाबुआबो गेलेबाय थादोंना दावराव होसिख्रावबाय थादों ओमफ्राय ओंखायनो आं बाहेरथिं दैखराव फैना रायलायफैदों ओमफ्राय आङो दिनै मोनसे बुस्थु मा फिथा ना मा होनगोन आं मिथिला बेखौ जायखिया आं बानायना जानो नागिरदों आरोना सिगाङावहाय जाखांखाबाय खनसे ओमफ्राय आं बेखौ फार्स्ट टाइम मोनजादोंमोन न'आव माने हाबा जायैयाव नोङा आरोना सिख्लायाव जोंनि सासे बाजैया बानायनानै जाहोदोंमोन ओमफ्राय जि गोथाव मोन्दोंमोन आरोना ओमफ्राय थेवबाबो मारै बानायोमोन सोंनोबो रोङाखै मानोबो रोङाखैमोन आरोना ओमफ्राय बिनि उनाव हाबा जाखांनानै सानसेखालि इउटुबाव नुबावनानै ओमफ्राय बानायनायना जानो लुगैथारनानै जादोंमोन आरोना ओमफ्राय जा गोथाव मोनजायो मानसिफोरा गोथाव मोनगोन ना मोना मिथिया आं गोथाव मोनजायो आरोना ओमफ्राय नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला नायलांबाय थादो मा होनगोन आंथ' बेखौ मिथिला जिखुनु नायलांबाय थादो आं बानायना जानायखौ ओमफ्राय मोनाबायानो साहा लोंनायजों ग्रोब जाहैसिगोन ओमफ्राय नोंथांमोना गोसोब्ला नायदो गोसो गैयाब्लाथ' आं मा होनबावनो नायलांदो आरोना जिखुनु जायफोरा गोसो बिसोरो आरोना आं बानायनोसै खावसे जाखाबाय ओरैनो नानांसिगौल' आरोना जिखुनु नायलांदो जायफोरा गोसो रेडि जाजोबखाबाय नै नालेंखरखौबो एवखाबाय नानोसै एबार नोंथांमोना नायलांबाय थादो मारै मारै खालामो जासिगोन दे ना बियो माबा नायनोसै आङो आङो बेखौ न'आव ओंखाम जाग्रा माइरंखौनो बानायदों आरोना माने जिखुनु माइरंबानो जायो आङो 2-2.5 घन्टासो सोमग्रोदों ओमफ्राय बेनिफ्राय सोमनानै सुनानै उनावहाय दैखौ एसे सरनो होबाय ओमफ्राय ग्राइन्डाराव होबाय ओमफ्राय नालेंखरखौबो ग्राइन्डारावनो होदों आरोना जोङो जानो सानबाय थादोंमोन ओमफ्राय नालेंखराबो आइमोना गामियाव थांनायाव लाबोफादोंमोन ओमफ्राय दा नालेंखरबो दंखायो नालाय ओंखायनो होथारबाय आरो दा जोङो जानोसै होननानै बानायथारबाय मालायफोरा गोथाव मोनगोन ना मोना आं मिथिया आं खिन्थु मोजां मोनो आरोना जानो जेबो देहानिबो खथि जानाय मोना माने बयल खालामनायसो नालाय ओमफ्राय जेबो थाव सावजों एवनायबो नङा नालाय आं बेफोरबायदि बुस्थुखौ बिराद मोजां मोनो माने थाव गैयि बुस्थु बिदि हेल्दि जाग्रा बुस्थुफोरखौ आरोना गोथाव मोनो अइलि बुस्थुफोराबो गोथाव जायो खिन्थु बेखौबा गोथाव मोननायाव बाराद्राय जानायावनो माने उदै गाज्रि जायो माबा माबि जालाबायो नालाय ओंखायनो एसे बे अइलि बुस्थुनिफ्राय गोजानाव थागौ नङो आरोना खिन्थु थानो हाखाया थानो हानायालाय बानायखांजोब्बाय नैबे मारैबा बे सासेया बानायदों दे मिस्टारा एकदमबारे आंनाबो बारा मोजां जायाखै जानाया थेवबाबो आंना एसे साबसिन जादों आरोना हौवा मानसिनि बानायनायालाय बहा मोजां जानो ओमफ्राय नै दैयाबो दुंबाय एबार हरनोसै थाव एसे होदों आङो दैयाव माने सिथाबैनि आरोना ओरैनो एसेल' होदों हरनोसै एबार नै नायफै बाबु नै थरसुन दाउदै बाबु जागोन बेखौ ना ना माबाबाबो जाला गल खालामनो नागिरबाबो जाला दोनबाय थादों ओरैल' खालामना हो ओरैल' खालाम ओरैल' खालाम जेबो गल खालामनो गोराल' जानो लुगैबाय बाबु लुगैबायसो ना जाबाय नै
नालेंखर एवनायाव ओरैनो एसेल' आख्लायनानै बेयावनो होदोंमोन जों ओंखायनो मारैबा नुजोबदों ना मैला बायदि नुजोबदों आरो दा बे अननि एसे मारैबा गुफुर गुफुर जाना थादों खांनोसै एबार हायखांनोसै खोस्लियाबो बेजोंनो हायनोसै आं फारसे साहा जानलायबाय नै जोंहा लाल साहा मोनब्रैखौसो ना माथाय 20 मिनिटसोनि एसे बारा जादों साहाखौ लोंबाय नै जों ओमफ्राय भिडिअखौ दिनैनिखौ बेखिनियावनो दोनथ'नोसैलाय ओमफ्राय सोरबा जाफेराखैबा जानायदो गोथाव मोनजायो ओमफ्राय जायफोरा नायबाय बिसोरनिसिम थेंक इउ स' माच भिडिअ बेयावनो जोब्बाय दिनैनिया नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय बाय बाय